So नोंथांमोना मालाबा सानफेरदों नामा जे जारिमिनाव ओरैबायदि मोनसे लाभ स्टोरी दं नामा जाय लाभ स्टोरीखौ दिनैबो मानसिफ्रा खोनाबानो गोसोखाङो इभेन आफ्टर 350 years दिनैसिमबो सोरबा मानसिफ्रा बिनि बागै खोनायोब्ला गोसोखाङो गोसोआव लाखियो ओरैबायदि मोनसे लाभ स्टोरी जाय लाभ स्टोरीयानाखि दिनै 7 wonders of the world नि गेजेराव मोनसे जायगाखौ जोनोम होदोंमोन। नोंथां वेलकाम टु माय इउट्यूब चैनल आंनि मुङा सुसिता बसुमतारी आरो बे भिडिअनि गेजेरजों जों मिथिनानै लागोन मोनसे सोमोनांथाव लाभ स्टोरी आरो सोमोनांथाव काहानि अफ ताजमहल। Welcome to Tajmahal, a symbol of love. So, Tajmahal ni kahaniya start जायो 1607 मायथाइयाव सासे 15 बोसोरनि मुगल राजा जायनि नामानो जादोंमोन शाहजहान। शाहजहाना जेब्ला 15 बोसोरमोन अब्ला आग्रायाव सासे पार्सियान राजकुमारीखौ लोगो मोनदोंमोन जायनि नामानो जादोंमोन आरजुमान्द बानु बेगम। जेब्ला राजकुमारा राजकुमारीखौ फर्स्ट टाइम लोगो मोनदोंमोन अब्लानो बियो गोसोथोदोंमोन एन्ड फाइनाली बिसोर सानैजों हाबा जालायदोंमोन 1612 मायथाइयाव। हाबा जाखांनायनि उनावनो आरजुमान्द बानु बेगमनि नामखौ मुमताज महल होननानै बुंदोंमोन। शाहजहाना बिनि सिगांबो माखासे हिन्जावफोरखौ हाबा लादोंमोन माने बै टाइमाव सासे राजानाव माल्टिपल हिन्जाव थानायनि कालचार दंमोन ना बाट शाहजहाननि सबसे मोजां मोननाय सबसे फेभरेटानो जादोंमोन मुमताज महल। अनफर्चुनेटलि मुमताज महला जेब्ला गावनि 14 चाइल्डखौ जोनोम होदोंमोन अब्ला बियो रुंसारि जायो। बे काहानिया जादोंमोन 1630 मायथाइयाव। बेबायदिनो शाहजहानाबो बै टाइमाव बिराद हार्टब्रेक जादोंमोन आरो मिथिनाय बादिब्ला बियो गावखौ पुरा दुनियानिफ्रायनो आइसोलेट खालामनानै लादोंमोन। बाट शाहजहाना सानबाय जे आंनि जि मोजां मोननाय आंनि गोसो गोरबोजों मोजां मोननाय मुमताज महलनि थाखाय आं बिदि मा खालामनो जाय मोजां मोननायखौ पुरा दुनियायाव फिउचारावबो मानसिफ्रा गोसोखांगोन। तो बेनिखायनो बियो ताजमहलखौ बानायनो थाखाय डिसिजन लायो एन्ड 1632 मायथाइयाव फाइनाली ताजमहलखौ बानायनाय स्टार्ट खालामो। बेयाव सासे आर्किटेक्ट जायनि नामा जादोंमोन उस्ताद आहमेद लाहौरी बे आर्किटेक्टआ ब्लुप्रिन्ट पुरा रेडि खालामो ड्रयिं खालामनानै पुरा रेडि खालामो। जेब्ला ब्लुप्रिन्टआ रेडि जायो अब्ला राजाया गुबुन गुबुन हादरनिफ्राय आरो गावनि पुरा मुगल साम्रायजोनिफ्राय 20,000 मानसिफोरखौ एकट्ठा खालामनानै ताजमहलखौ लुनो थाखाय सुरु खालामो। बेयाव माखासेफ्रा आर्किटेक्टमोन माखासेफ्रा आर्टिस्टमोन माखासेफ्रा लेबारमोन आरो बै टाइमाव ना माने मोनसे जायगायावनो गासिबो बुस्थुफोरखौ मोनामोन। साप'ज दिनैनि दिनाव मोनसे न' लुनो थाखाय बाला सिमेन्ट अन्थाइखौ मोनसे जायगायावनो मोनो राइट नाथाय बै टाइमाव मोनसे जायगायावनो मोनामोन थ' बेखायनो राजाया गुबुन गुबुन जायगानिफ्राय मेटेरियेलफोरखौ लाबोनो गोनां जादोंमोन। मिथिनाय बायदिब्ला राजस्थाननिफ्राय जेब्ला बिसोरो व्हाइट मार्बलखौ लाबोदोंमोन अब्ला 1000 मैदेरफोरखौ इउज खालामदोंमोन 1643 मायथाइयाव। देट मिन्स आफ्टार 11 years 11 बोसोरनि उनाव ताजमहलनि नैबे पार्ट बेखौ टम होनो बे पार्टखौ कमप्लिट खालामनाय जादोंमोन एन्ड स्टिल बेवहाय माखासे गार्डेन गेटफोर दंमोन जे बियो कमप्लिट जायाखैमोन। जुदि नोंथाङा ताजमहलखौ नायो अब्ला नैबे हिस्साखौ ना माने सिदा खालामाखैमोन एसे खायलें खालामनाय जादोंमोन मानोना बै टाइमाव सानदोंमोन दे राजाया उनाव बांग्रिंफोरबो फैनो हागौ राइट जुदि बांग्रिंफोर फैयोबा जाहाथे बे हिस्साया ताजमहलनि नैबे पार्टआव गोग्लैया बेनिखायनो बेखौ एसे खायलें लुनाय जादोंमोन। थिग बेबायदिनो आफ्टार 11 years कमप्लिट खालामखांनायनि उनाव बिसोरो माखासे जि खामानि थादोंमोन बेखौबो कमप्लिट खालामनो नाजायो। माखासे आर्टिस्टफोरा समायना समायना फ्लरेल डिजाइनफोर बिबारनि डिजाइनफोर खालामो। जुदि नोंथांमोना क्लोजलि नायोबा मिथिगोन राइट बेफोर गासिबो डिजाइनफोरखौ आखाइजों बानायनाय जादोंमोन। आर्टिस्टफोरा सानदों बै टाइमाव इमान डिटेल आखाइजों खालामनाया बेसेबां खस्थ' जागौमोन बाट देन अल्सो बिसोरो ताजमहलखौ बानायनानै दिन्थिदों। 1653 मायथाइयाव ताजमहलखौ पुरा कमप्लिट खालामनाय जायो। बिनि गेट गार्डेनिं जि माखासे थादोंमोन बानायनो थाखाय बेफोर गासिखौबो कमप्लिट खालामनाय जायो एन्ड फाइनाली दुनियानि सबसे मोजांसिन जायगाफोरनि गेजेराव थानाय मोनसे जायगा ताजमहलनि जोनोम जायो। माखासे बोसोरनि उनाव ताजमहलनि जि राजा शाहजहान
शाहजाहाननि फिसाला औरंगजेबा गावनि मासियाव राजानि मासियाव फैयो माने पावारा औरंगजेबनाव फैयो बै टाइमाव ओमफ्राय औरंगजेबा गावनि बिफाखौनो राजानि मासिनिफ्राय बोख्लायनानै बेखौ जेलावसो दोनहैयो मिथिनाय मथेब्ला बे जेलनिफ्राय गावनि बानायनाय ताजमहलखौ राजाया आरामसे नायनो हायो ओमफ्राय राजानि गोथै सह'खौ उनाव बे ताजमहलावनो जेराव मुमताज महलनि गोथै सह'खौ नुदोंमोन बेयावबो राजानि बडिखौबो दोननाय जादोंमोन दिनै ताजमहलाव मिलियन्स मानसिफोरा नायनो फैयो आरो जुदि नोंथांमोना लाइफआव मालाबा चान्स मोनोबा ताजमहलखौ नायनो थाखाय मिस खालामथारनाङा स' बेनोसैमोन ताजमहलनि काहानि ताजमहला जोंखौ खिन्थायो जे सासे मानसिया मोजां मोनोब्ला सोरखौबा गोसो थोयोब्ला होमबा मा खालामनो हायो आइ होप नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनो जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय मानोना बियो आंखौ हेल्प खालामगोन and thank you so much for watching. I will see you in the next video. Bye bye.